थांखियाथ' बेनो जाहैबाय माने जोंनिया बेयाव माबा डिसि अफिसनि काजलगावनि डिसि अफिसनि साहाजों बैकुन्गाव होननाय जायगा दङ बेयावनो अफिसखौ दा जोङो अपेनिं खालामबाय माने दिनै अपेनिं खालामदों माने माबाफ्रा गासिबो जोंनाव आर्किटेक्ट होन इन्टेरियर डिजाइननि होन माने बिसोरो एक्सट्रा गावसिनि माबाखौ खामानिखौ मावबाय थाखादों ओमफ्राय दा मोनसे टिम जानानै इन्जिनियार सिभिलनिफ्राय लानानै नोङो आर्किटेक्टआनो हक ओमफ्राय इन्टेरियरनियानो हक ज' मोनसे टिम जानानै जेरै जोङो मानसिफोरनि सिमांनि न'खौ लुफुंनानै होनो हायो बेयाव जोङो हेल्प खालामनो थाखाय आवगायनो आरोखि जोंनि टिमनिफ्राय माने बे न'फ्रा जेनेबा बाजेटनि सायाव जाहैगोन नोङो बाजेटखौ जोङो जेनेबा नोङो सोरनिबा खम बाजेटबाबो जोङो बेयावबाबो जों हेल्प हैगोन आरो बिनि जुदि नोङो आरो साबसिन मोनसे कुवालिटि लुगैदोंबा जायगाया बे बाजेटनि सायाव जाहैगोन आरोखि ओरैनोथ' जेनेबा जोंनि बुस्थुआ माने माबायाव मेटेरियेल्सआव माबा जानाय कमप्रमाइस जानाय नङा आयरननिफ्राय लानानै आयरन रडनिफ्राय लानानै सिमेन्टनिफ्राय लानानै गासिबो ब्रेन्डेड थागोन माने बे बुस्थुआ जोंना कम्पानिजों टाइप जागोन बे जोंनि जिथु सिमेन्ट हक आयरन रड्स हक बियो माने बे बुस्थुखौ जोङो माने कम्पानिजों डाइरेक्ट लाबोना नोङो जाय न' लुगोन बे सोरबा कास्टमारा 10 लाखनि न' लुनो सानदों बे 10 लाखनि न'आ बेना 9 लाख साराय 8 लाख 8 लाखावनो जोबगोन आरोखि माने कास्टमाराबो प्रफिट जाहैगोन बे बुस्थुआ जोंना माने नैबे जों टाइल्स लायोबा नोङो सासे बेक्ति जाय न' लुग्राया नोङो दखानाव थांनानै बायहैबा बिनियाव पेकेटाव गैयाबाबो 1000 लाबाय ओमफ्राय जोंनिया गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैगोन हिसाबै बे एखे बुस्थुआनो जेनेबा ब्रेन्डेड माबायानो बियो जोंनियाव माने खमनि माबा जागोन आरो जेनेबा बियो 1000नि जुदि कास्टमारा लायोबा जोंनियाव बेयाव 600फोरनिनो जों माबानाय जागोन होजोंनिफ्राय डाइरेक्ट माबानिफ्राय आरोखि टाइप थाखाबाय नालाय बेनोसै बेयाव गासिबो सोरबा जुदि गोजाम न'खौ माबा डिजाइन बानायफिननो नागिरदों बेबो जागोन आरो फुल कनस्ट्राक्सन नोङो सिलिंनिफ्राय लानानै टाइल्सनिफ्राय लानानै इन्टेरियरनिफ्राय लानानै आरो नों न'खौ आर'नाइ कनस्ट्राक्सन बिथांमोना दिनै जोंनि बे काजलगाव बैकुन्गाव डिसि अफिस खाथियावनो होनना बुंजायो बिथांमोना दिनै बेहाय अफिसखौ गोदानै बेखेवजेनदों नाथाय बिथांमोना आवगायनिफ्रायनो माखासे खामानिखौ मावबोदोंमोन बिथांमोननि खामानिनि मेइन टारगेटआ जाहैबाय बिथांमोना एक्सपिरियेन्स जेन'बा आर्किटेक्ट दं इन्जिनियार दं ओमफ्राय डिजाइनारबो दंखायो गासिबो न' लुनायनि थाखाय नै दानि मुगायाव जोंनो गोबां मानसियानो गावबा गाव खामानियाव बेस्थ' थायो दा बेखायनो माखासे मानसिफ्रा माने गावनि न'खौ लुना लानो हाया दा बेखायनो नैबे आर'नाइ कनस्ट्राक्सना बिथांमोना माने गावसोरनि टिमजों सोरबा जुदि प्राइभेट न'खौनो होन दा गभर्नमेन्ट न'आथ' बे आलादा खोथासै दा प्राइभेट न' लुग्रा मानसिफोरा बिथांमोना गावनि नांगौ बादिहाय न' मोजां डिजाइन खालामनानै लुनो लुबैदोंबा नैबे आर'नाइ कनस्ट्राक्सना मोजाङै लुना होगोन आरो बिसा गासैबो एक्सपिरियेन्स माने इन्जिनियार दं आर्किटेक्ट दं इभेन कनस्ट्राक्सननि थाखाय जा लेबार बाहायो बेफोरबो एक्सपिरियेन्स ट्रेन आप खालामनाय जादों दा बेफोरबादिहाय खामानिया एक्सुवेलि मेइनाथ' कनस्ट्राक्सननि खामानिया लेबार एंगेज खालामनाय जायो नालाय आरो लेबारनि सायावनो डिपेन्ड खालामो माखासे खामानिफोरा दा बेखायनो लेबारफोरा जुदि एक्सपिरियेन्स जायोबा अब्ला खामानियाबो मोजां जायो दा जोंनि जायगानि रायजो राजाफोरा सोरबा माखासेया जुदि गाव गावनि न'खौ लुफुंनो लुबैदोंबा नैबे आर'नाइ कनस्ट्राक्सनाव फैनानै जुदि जगाजग लायोबा निस्सय बिथांमोननि न' लुनायनि जा सिमां बेखौ मोजाङैनो लुना लानो हागोन होननानै आं सानो गामि ओनसोलफोराव जों नुयो माखासे रोंगौथि गैयै माखासे मिस्ट्रि बा बिथांमोनखौ लानानै न'खौ लुफुंनाय जायो नाथाय माखासे साननि गेजेरावनो बे न'आ बायलांनायनि महर लायो बेनिखायनो नोंथाङा मा खावलायनो सानो नंगौ बियो जोबोद गोनांथि जादों बे कुइसना मानो होनबा खामानि मोनसे मावनांगौबा सुफुंनांगौबा बेयाव एक्सपिरियेन्सआ बहुद गोनांथि दा जोंनि माखासे लेबारफोरा माने खुनु एक्सपिरियेन्स जानोबा जेबो नलेजआनो थाया बे खामानिखौ बोरै मावगोन बोरै मावबा मा जागोन दा बे जेबो माने एक्सपिरियेन्स थाया दा बेखायनो बिसोरखौ ट्रेन आप खालामनाया मोजां आरो
दा बेखायनो ट्रेन आप खालामनायनि थाखाय जोंहा डिपार्टमेन्टेलि माखासे जेन'बा स्किल ट्रेनिंनि थाखाय माखासे सम सम स्किल ट्रेनिं खालामनाय जायो दा बेफोरबायदि ट्रेन आप खालामनाय मिस्ट्रिफोरखौ बाहायनाय जागोन होननानै आं मिथिदों आरो बिदि ट्रेन आप मिस्ट्रिखौ बाहायबासो बे न' लुनाय जिखुनु कनस्ट्राक्सनाबो मोजां जागोन होननानै जों साननो हायो आरो दिनै आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव सान मानोना जों दिनै जोंनि मोनसे कनस्ट्राक्सन कम्पानि जायनि मुङा जादों आर'नाइ कनस्ट्राक्सन बेखौ जों दिनै बेखेवजेनबाय दा बे आर'नाइ कनस्ट्राक्सननि एड्रेसा जाहैबाय बैकुन्गाव जेल रड माबा नियर पुलिस रिजार्भ काजलगाव नोंथांमोना कन्टेक्ट डिटेल्सखौ जोंनि माने वेबसाइटनिफ्राय नायनो हागोन बा बेनार दङ बा निउस चेनेलनि गेजेरावबो नोंसोर नुनो मोनगोन जोंनि माने कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ ओमफ्राय दा जोंनि बे आर'नाइ कनस्ट्राक्सननि मेइन थांखिया जाहैबाय जे जों आजिखालिथ' मेरला कनस्ट्राक्सन कम्पानि ओंखारबाय जों खिन्थु बै हिसाबैनो मानसिफोर सोरबा माने एसे बाजेटाव खालामनो लुगैयो खिन्थु माने बाजेटाव माने बिसोर माने मोनहैया जायो आरोना ओमफ्राय बेखौनो जों माने गासैबो जोंनि टिम दंखायो हान्जा दंखायो रोंगौथि गोनां गासिबो ओमफ्राय बिसोर जों ज' मिलायनानै एसे माने क्लाइन्टनि हिसाबै जों मोजाङै भेरि इन ए प्रफेसनेल वे जों माने बेखौ इन ए भेरि फ्रेन्डलि बाजेट जों बेखौ बानायना होगोन ओमफ्राय जि मेटेरियल्स नांगौ बा क्वालिटि अफ वर्क एभ्रिथिं उइल बि माने बे हाइ क्वालिटि जाजोबगोन बेयाव नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जे माने खम दामि लवा होगोन बा मा होगोन बेबायदि नङा जे जों खोथा होदों बा जेन'बा जि मेटेरियल जों साप्लाइ खालामगोन होन्दों बे मेटेरियल्सनि हाइ क्वालिटि मेटेरियल्सखौनो जों एट दा टाइम अफ कनस्ट्राक्सन जों होगोन ओमफ्राय निस्सय जों इन ए भेरि बाजेट फ्रेन्डलि माबायाव एज ए माने बाजेट फ्रेन्डलि क्लाइन्ट हिसाबै क्लाइन्टआ जि नांगौ बाजेट फ्रेन्डलि बे हिसाबै जों बानायना होजोबगोन बुस्थुफोरखौ सुबिदा बायदि जोंनि माबा सार्भिसेसफोराव मेइन दङ एस्टिमेसन जों नोंथांमोननो एस्टिमेसन बानायना होगोन बा 2D प्लेन बा 3D प्लेन बा इन्टेरियर डिजाइनिंनि जेरै नोंसोर लुबैयो जों बे हिसाबै ड्रयिंफोरखौ बानायना होगोन बेजों लोगोसे जों फुरा टटेल सिभिल कनस्ट्राक्सन इनक्लुडिं प्लाम्बिं इलेक्ट्रिकेल ओमफ्राय गासैबो बुस्थु मेकानिकेल जि नांगौ जों गासैबो एज ए हल एसे बिल्डिं कनस्ट्राक्सनाव जि नांगौ जों गासैखौबो जों बे सार्भिसखौ प्रभाइड खालामो लोगोसे जों सयेल टेस्टिंनि सार्भिसबो होयो आरो लोगोसे इन्टेरियर डिजाइनिं बिसोर गासैबो जोंनि जि नांगौ एसे माने कम्पालसारि एसे कनस्ट्राक्सन साइडआव बा माने गोदान न' लुफुंनायाव बे गासैबो जों सार्भिसखौ होजोबगोन ओमफ्राय बेफोरनो आरो जोंनि सार्भिसफोरा गामि ओनसोलफ्रावबो खोथाया गामि ओनसोलफोराव माने जायखिजाया ओनसोलबाबो जों बुस्थुखौ माने जों थांगोन नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालाम जों साइडआव थांगोन नायहैगोन ओमफ्राय नोंथांमोन लुबैनाय बायदि जों जेरै जि रखम नोंसोर लुबैयो बानायजानो बे रोखोमैनो जों रायलायनानै एरियाफोरखौ नायनानै जि मडेल नांगौ बा जि प्लेन नांगौ बे हिसाबै जों डिजाइन खालामना होगोन ओमफ्राय जेरै जि रखम नोंसोरनि बाजेट दङ क्लाइन्टनि बाजेट दङ बै हिसाबैबो मिलायजोबनानै जों गासैबो कनस्ट्राक्सनखौ माने मोजाङै खालामना होगोन आरो एनिवेर बिटिसि आउटसाइड बिटिसि एन्टायार आसामाव जों जेरावबो थांगोन नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालाम जों आरामसे फ्रि कनसालटेसनबो दंखायो एनि टाइम जोंखौ फन खालामनानै अभार दा फन जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय साइडआव थांनानैबो जों नायहैगोन बे माने बेफोर सार्भिसखौ जों एनि टाइम जों रेडि दंखायो जास्ट नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जास्ट जों जि रखम माने नोंसोर खामानि लुबैदों बे रखमैनो जों मावना होजोबगोन आरो